जतन खुलुमखा हायनो हाय जतननो सारि गाहाम दिनै जों हायनो हाय काहे कक साख्लायोमोन जों दिनैनो दिनै मन्त्रि सभा जोंनि केबिनेट जों मिटिं खायखा मिटिं खायो जों सालायखा ताबुक जों जत दिनै पारारावो जे माइमाथिं तनाय रक अभाब अभियोग नाय रक जों लिस्ट नागै हायनो हाय जों बरं जों माइरं बागनाय माइरं दिनाय अबायग्ले जों दिनै सिद्धान्त नाखा कक सालायखा तेबो जों दिनै सालायखा गोबां माथिनि फादार दंनाय रक जोंनि बेंगालुर हायद्राबाद केराला चेन्नाई मुम्बाइ दिल्ली शिलं गुवाहाटी गोबां जायगाथिं बर' रक ताका जाय थांबायखा बर'नि रां फैसा पाइ थांबायखा गोबां जायगा जों खोनाखा माइरं माथिं थांबायखा आबनो दैबो जों दिनै जों मिटिंआव सालायखा सालाय जों साखा बनि बागै आं जत्तनो साख्लाय रावखा जत्तनि रावनि जानि एकाउन्ट नाम्बार ते धरनि ठिकाना निनि प्रेजेन्ट एड्रेस आबाराव रावगै जोंनो मा पाथावनाय आं जत्तनो साइ रेखा जोंनि हेल्प माइ रेखा जेराव मेसेज बाय बा व्हाट्सएप बाय खालायगै गाहाम खालायबोमोन नन बोमोराव सुइगै नन एकाउन्ट नाम्बार ते नन एड्रेस जोंना साइ रखदि आबो जों सालायखा जों जे मानसा जों रं चुबानाय जोंनि कक कथार मंग हायसि गोबां माथिन बाराव फाथाराव दाबाव बिरिमान माइ दंगो बनि बागै जों बाहायनो जों बरंतयै जों गाहाम के सालायखा तेबो जों साखा दिनै जत्त बाराव दं जाहाथे बेलायखेनो बिरमान मामानि बागै जों जतन कस्त दंखा जों सिगो आफनो जोंनि कयम अबो नंनाय जे लकडाउन पाइफाइ पर्यन्त 14 एप्रिल पर्यन्त जों मा दंनाय नवा मा दंनाय दंबै ननि जे नि तंचां रक जाते जों याग्रक सुगै ते सोशल डिस्टेंस के जों मा दंलायनाय न जत्तनो जोंनि सरकारनि ननि कवनो खनाय दंदि तेबो ते कायसा कक जों जत्त दिनै स्टेटनि मिनिस्टार बाय जों कक सालायहका दिल्लीआव जों सालायहका ते जों कायसा कमिटि खालायखा जों केरला हायद्राबाद निनि तेलेंगाना रन्दी जत्त जायगा जों मुम्बाइ चेन्नाई रग जों बरं जों साइ रखा जेराव जत्त जों बराव दं जे जायगा कस्तमाय दं हांखलाय न किरिकरम दं हांखलाय रक थाङै आरो थानाव थां साइदि पुलिसन थां साइदि जों जत्त नि आरनि त्रिपुरानि आरनि फातानि जोंनि पुलिस डिपार्टमेन्ट जोंनि डीएम एसडीएम नतुन बरं साहखा जाहाथे जोंनि त्रिपुरानि बराव रक आरा दंगो बरंनि साइड मा खायनाय बरं मा चुबानाय हाय खलायगै जों जत्त साइ रखा रक तावाना बायदि रक जे मानसा निरक नि थांगै रक जदि असिबां खांखलाय निरक आरनि प्रशासन आरनि एडमिनिस्ट्रेशन नक थां सालायदि जों अलरेडि साहजाक आबनि बागै नक तावाना बायदि अजरागो जत्तनो क्राइसिस जों साइमानो अब तिनि जे रोगी तिनि अब कोरोना भाइरास अब बेलायके हामिया जों जत्तनो सिगो बनि बागै जों हायनो हाय तिनि रन मा सागो ताबो पयन्त तिनि त्रिपुरा राज्यगो तिनि त्रिपुरा हास्यगो जों पजिटिभ जों मानजायाखो ताबो दरातै जों साइमाखा जे 65 जना 65 जना हाय त्रिपुरागो ताबो बर क्वारन्टाइन दंगो बरनो चिकित्सा खाय दंगो आफानो बर बुताफानो पजिटिभ मानजायाखो आबनि बागै जों फायदि जत्तनो अजरागो जों कुनो पलिटिक्स कल सालायगै केबल कायसना कायसा जों दुस्रयागै जों जत्तनो मा चुबालायनाय अबाय खाय जों गरेसि जों चुबालायखा हांख्लाय आं खागावो जों दिनै दाम क्राइसिस जों दाबो बिरमान माइ दंमानि आबो काटनाय किन्तु जों अनेक बरक जों खोनाखा ससियेल मिडिया जों खोनाखा हायनि लांका कक सालायो कुनो सियानुलाय कक सालायो ताबो अजराया ताबोनि क्राइसिस जरा सारा विश्व सारा भारतबर्षर जत्तनो वाना लायजाक जत्तनो क्रि लायजाक अजराबो जों जत्तनो जों काहामखे कक मा सालायनाय कक मा सुरिलायनाय ईश्वरनो कायतनो जों मा सुरिनाय तै ख्रकसाना ख्रकसा जों जे मानसा जों जे जों चुकसा जों मा चुबालायनाय अब कुनो पलिटिक्सिया दिनै जों बाहायनो अबनो वानसका जों एमएलए फान्ड हयते जों आं निजे आं 10 लाख रां रिनाय अबाय जों कमिटमेन्ट खालायखा अमानि कोरोना भाइरास न मोकाबला खायनो बागै जों जत्त तिनि जे मानसा चुबालाय दंलायगो आं निजे आं अबनो सागा आं एमएलए फान्ड हयते
ang 10 lakh rang rinai obaklai जों jottonu tini salai tongo boni bagi taku bukhuro dirok kaham khlai wan sogui kaham khlai babegui kok sadi जों jotto tini tibra saro besibak जों belai khe tini borok kabangma kosto mai जों saimaka boro ano phone ba khai sauka sapung hopung boro ano phone khai sau kabui sao abonga belai dukhonang tongo tini bori bagui जों tini oma sanai biso tini mumbai rogo kabangma borok ano hajar hajar kok sauka sapung hopung ang thumalia phone yasak mani bagui bori bagui taku bukhuro jottono phari thamsaklai kok baksaklai samtang lainai ang jottono haino hai tewaisa ani paiflaya ani khakchangbai hambai yafaro hambai